नै आङो जलंगा दख'ना थनगासिनो एखे एखे कालारनि गांनै आरो जोङो दिनै मोनसे जायगायावहाय थांनो नागिरदों आलासि जाहैनो ओमफ्राय बेयावनो लांनो नागिरदों आरोना दख'नाखौ नै ओमफ्राय बे गांसेया आंनि मालाबा मालाबा गाननो नांगौ होननानै बायना दोनदों आं गांसेल' नै समायगोनसो गानबा बाबा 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 हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों रब्रा थाथ' आयौ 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 दिनैनि ब्लग भिडिअआ जाबाय माबा आरोना जोङो नै माबायाव फैबाय अनलारियावहाय माने आंनि जोनोम गामियाव फैबाय आरो दिनै जोङो जोंहा आबै सासे बै माबायाव दंबावो आरो जोंनिथिं बाङालिगाव होननायाव दंबावो ओमफ्राय आरो नैबे आंनि जोनोमगिरि गामिया बेयाव खासे दङ बे सानैजों आफानि बिमा ओमफ्राय बिसोर सानैजों बिदा बिफंनि फिसा आरो बिब' बिनानाव जालायो ओमफ्राय बिसोर सानैजों नुलायिया बिराद गोबाव जाबायनो आङो बेस्रानाव फैबोला माने बे गामियाव फैबोला आबैया आंनि सिगाङाव बुंबाय थायो बै सासेखौ आरो नायनो लुगैदोंमोन ओरैदोंमोन होननानै बुंबाय थायो ओमफ्राय आरो बै सासेया आरो आं बेयाव थांबोला आरो बियो बिथिंनिखौ बुंबाय थायो आबैया माबोरै दङ ओरै आं बिराद नायनो लुगैदोंमोन बिराद गोबाव जाबाय ओरै होननानै आंनियाव सोंबाय थायो आरो बेबो बेखौ सोङो बेबो बेखौ सोङो बेबायदि सोंलायलायबाय थायो ओमफ्राय बिदि बुंलायलायबाय थानायखाय आङो दिनै बिसोर सानैखौ लोगो हमहोनो नागिरदों आरोना ओमफ्रायो आबैखौ नै दायो जोङो लानानै थांसै बै सासे आबैनियावहाय लाना थांसै आरो ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनोसै दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर जोङो न'निफ्राय ओंखारबोखाबाय आबैया ओंखारखांगोन आबैखौ लायनि आं र' जायाखै आबैमोना बिराद बुरै बुरै जाखाबाय आरो नैबेनि आबैयाथ' मेगनखौनो मोजां नुला ओमफ्रायो अंहानि आबैयाबो बिराद बुरैथारबाय र' आङो दायो भिडिअनि गेजेरजों देखायलांनोसै अंहानि आबैयाबो बिराद बायदिसिना जाख्रु जाख्रा जाबाय थायोसै नै जारुफुला हाय ओइ आबैयाथ' इदियाव गाखोफेराखै न ग्लासखौथ' खुलिगोन हागोन ना हायासैथाय आबै इयाव गाखोनो हागोन ना हाया नों आबै देलाय हाय होनलाय आबै थावसो बुंदो दे आबै गाखो दे मैगंखौ खिथाहरदो आदैया आरो खनसे खिथा बयलार आलु मटर भाजी ओमफ्राय मैगङा गाजर मुला आलु मानगेर गोथाव जाथारगोन बे नै लोगोफोर जोङो आबैखौ थिखांबाय नै आबैया बेनो आबै सासेया ओमफ्राय ओइथिंजाय जोंहा रुबुल' ओमफ्राय नै जाहामुथु जों साब्रैयानो आरोना जोङो दायो आबैमोनखौ लानानै थांगासिनो सहैथ'वाखै बारा गोजानबो नङा खाथियानो सहैबा देखायहैनोसै बे आबैनि बै माबा आरो मा होनगोन र' बै सासे आबैया बे आबैनि बिनानाव जायो आरो ओमफ्राय बै सासे आबैयासो बुरै जासिनबाय आरोना बिनिख्रुइ न' आबै नोंनि बिनानावसो दा आफानि बिनानावनि फिसाजो आरो आफानि बिनानावनि फिसाजो आंना इदि होननासो खिथादो आरो बिदा बिफंनि फिसाजो होननानै बिदा बिनानावनि नै लोगोफोर जोङो मोनफैबाय ओमफ्राय नै गेट बानायनाया जोबाखै आरो जागासिनो बानायनाय सोलिगासिनो मा मा पिकचार दं नै माने आबैमोना बे मन्दिराव थायो आरोना बिनिखायनो जोङो बेयावहाय फैनाय जाबाय आबैखौ लोगो हमहोनो थाखाय ओहो नों बेयावसो लाबोदों
Này, bị bố bị nào luôn. Bắt. Nào bắt. सिनायाखै आयंखौ आयंसोलाय बियो आयंसो Abi sini pelanggan. आयं बिखुनजो जागोन मेगनानो जालिया आंनिया मेगना बारा जाया ओइ सोर फाया सोर खुलुमा फाया Ai, माबाया जौआरा जौआरा फैदों Mari. बुंलाम फैनो दा बावसो Kanai kanakui. खालाय Orang kanan थाम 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 दङ आइल' खानजो होननानै Eh, buha. थावखौ लाबो बुरै गोरा जाबाय बांसिन लियो सुना थावखौ लाबो Kau layak. सोलायलायो Kau layak. दै लानायाबो Hah? दै लानायलै जाबिया Lagi lala. थावाखौ लादों नालाय Kau lagi lala. Habe? हा Kau lagi lala. औ इले थाव दङ जोंनियालाय बे थैनाय फुनायालाय नांबाबो बेनो नाङाबाबो बेनो मा Kalian gisita. खलोमनायाबो दा रानगोनहाय Abi ni baik sikit kanan sini. Oमफ्राय नैबे आबैया आं खानाय खानना होनाय आबैया बे आबैखौना जोंहा आइनि बिमा आबै बायदि एखे मोनबाय थाथारो आङो जोंहा आइनि बिमायाबो बेबायदिनो थारमोन फिसासानो एखेथारमोन लोगोफोर जोङो मन्दिर एसे खुलुमलांसै ओमफ्राय मन्दिर खुलुमखांनायनि उनावहायसो जोङो सा लोंसै आरोना ओमफ्राय मन्दिर सिङाव मा मा दङ एसे देखायनोसै खाय लोगोफोर थाबायनो थाबायना टिं बुनिले बुखांबायदि आं मोनजाथारा जोङो मन्दिरखौ खुलुमखांबाय लोगोफोर ओमफ्राय बे मन्दिरनि जिं जिङावहाय एसे पिकचारफोर दङ आरो बिदिनो इसोरफोरनि ओमफ्रायो एसे गिदिंलांसै बेखौबो देखायलांसै नायलांबाय था लोगोफोर ओंखारबाय नै लोगोफोर जोङो आबैमोननि रुमावहाय फैनानै साहा फुदुंदों आरोना आबैमोननो बिसोरनि माबाया गेसआ उन्दुग्रा रुमावसो नालाय बेखायनो उन्दुग्रा रुमाव फैबाय नै बैयावहाय किटचेन दङ बेयावहाय गेसखौ दोनाखै बेनिखायनो बेयावहाय फुदुंफैबाय आरो जोङो साहाखौ माखौ बुंदों रुपालि जेबो बुंथ'ला जेबो ओमफ्राय फुदुंसै साहाखौ नै फुदुंगासिनो गोदोथ' फिसाया गुदुं गुदुं जानोसैफोरा दा दसे खबर हरबानो जायोमोन हाबाय मैयाफोरनि जाबाय था लोंबाय था बाङालिफोरजों थानानै रोङाबा फैसाखौ दा उनाव जमा खालामना जोंनो हरबानो जाबाय आबौनो जेबो लाबोनाय जायासै माथो लाबोनाय जायासै आं बायनोनो हरनो मोजां आबैजों आबै मालाय फालि गुफुर गांसे गांसे होलायलायबाय आरो ओमफ्राय नै जोंबो आबैमोननो
एके दख'ना ओमफ्राय फालि गुफुर सानैबो होदों ओमफ्राय नैबे खाथियाव जिरायनाय बिखुनजो जायो जोङो बेखौ बेनोबो फालि होदों ओमफ्राय आबौनोबो गस्ला होबाय आरो ओमफ्राय जोंना बेखौ भिडिअ लानाया थुख्लांनोनो रोङासै ओमफ्राय भिडिअआनो सेभ जानानै थायासै आरो जोङो मान होनायफोरा ओमफ्रायो मान होखांनानै जोङो दख'नाखौ गानहोबाय सानैखौबो गानहोनानै मोनसे मोजां फट' लानोसै होननानै गानहोदों आरो हौवानि आलासि जानो फैनानै खोमसिलांबाय नङाबा बै दै गोथौआव गब'लांनायनि जेने जेने बोखांना लांनानै सानथाम थाना थैबाय दैमाया बारनो होननानै हागोनमोन दा माबा दैमा फाग्लाया हिन्जाव थैबाय हौवाया उनाव थैदों बाजैया गुफुरमोन गावदांदोंमोन थांबाय जोंबो आदा फैबाय थायोमोन सोमलाया आयोमोनानो बिस्थ' रायदो लोगोआलाय बिसोरो अरलायलायनायालाय बिसोरो गोरों गोजायालाय बिस्थ' बारायाबो आरो बे आदायाबो बिस्थ' बारानिनो लाबाय ना माबा माबि बिसोरो मा जाखो रायलायनाया जोब्बाय मा जाबावगोन दा लोगोसे गामिसिम थानो मोनाबा आरो मालाबा लाबोबावगोन खबर हरना लाना फै नोंसो थांग्रोगोन आंसो थांग्रोगोन दा नोंसो थांग्रोना आंसो थांग्रो दा मा बै मालिकासो नोंसो लांग्रोना आंखौसो लांग्रोबाय नाम लिस्ट खालामथ'वाखै होमबा नाम लिस्ट होथ'वाखै नाम नामा फायथ'वाखैबा मायासो फायग्राखै ना आंहाबो फायग्राखै दाखालि दस्रासो माइ लोंनायनिबा थांसिगौ फैसायासो बासायबाय थादों अखालि बे दैज्लाङावबो गाथलुनला गोलैला सिङानो खेबसा जाना थाबाय दा हनै मावनाय गैया मानाय गैया बै आयंसा उन्दैया थाबायबानो जायो बेयाव नोंसानिया आबैमोना बिराद गोबावजों लोगो मोनलायनाय नालाय बिनिखायनो जोङो दे मा खोथा दङ दिनैनो मोजां रायज्लायखादो होननानै जोङो सम हगारना होबाय आरोना ओमफ्राय माखौबा रायज्लायसोबाय मालाय गावसोर सानैजोंनो गोदोनि बायदिसिना काहिनि ओमफ्राय नै जोंना रायज्लायनाया इसोरनिया जोब्बायमोन नालाय बिनिखायनो थुदो बिदिबालाय थांसै होननानै लिंबाय आरो आबैया माने जोंहानावसो खाम जागोन नालाय बेयावहाय जाबोआ ओरैनो जोङो बेरायथ'ल'सो लानानै थांदों ओमफ्राय दा मोनालायलांगोन होननानै जोंबो फायनो लिंबाय आरो आबैमोनखौ ओमफ्राय नै दायो जोङो बिदाय लाबाय सिख्ला सानैजों लोगो जानानै नै आंना लोगोफोरा सिख्लाफोरा देनां जोंबो बुरै जाबा बिदिनो जागोन ना जोंनाबो मोखांफोरा थनजोबगोन न' बिसोरनि बायदि आरो सिङाबो ओरै जागौ आबै नोङो हाइ प्रेसार दङ बेखौ कलेजाव नायनो हायाहाय न' ओइ बे खुन्था दङ बाय बाय मा होनदों गुड दे थादो था आबैमोनखौ लोगो हमलाय होनो हानानै बिराद गोजोननाय मोनबाय लोगोफोर ओमफ्राय आबैजों आबै लोगो मोनज्लायनानै बिराद बायदिसिना खोथा रायलायबाय आरोना बिसोरो गावसोरनि काहिनिफोर ओमफ्रायो नै दायो जोङो बेयाव सार्सआबो गैथारला दायो जोङो न'आवहाय थांफिनगासिनो जों बेयावथ' खाम जायाखै नालाय नैबे आबै आलासिखौ जोंहानाव जाहोहोलांसै गोथाव संनानै
मबाइलाबो चार्जानो गैथारला लोगोफोर दे बिदिब्लालाय नायलांबाय थादो आङो मा ओंख्रि संनानै जाहोहरो आबैमोननो बेखौबो एसे देखायलांसै आरो माबानो होननानैनो थाव हरनो होननानैनो थांबाय दां आइमोना संगोनसो खोमसि नुजोबबाय नै लोगोफोर जों न'आव मोनफैलायबाय नै लोगोफोर जोङो दायो ओंखाम संलायनोसै नै कबि हादों जोंहा रुखुलुआ कबि फ्राय एवनोसै आरोना ओमफ्राय नाबो लाबोनाय दंखायो बे नाखौ बेलाथिजों संनोसै ओमफ्राय मैगङाथ' दालि जागोन संनायखौ एसे देखायलांसै लोगोफोर नायलांबाय थादो माइरं सुनोसै नै जोंहा हरनिबो संखानोसै मा होनदों नाजों संनो सुखा मोखै खाहैलायनोसै आङो लोगोफोर आंलाय नाखौ बेलाथिजों संगोन सानदोंमोन ओमफ्राय जोंहाया सुखा मोखैखौनो संदो होननानै बुंबाय नालाय बै दाखालि बावै आं संदोंमोन ना नाजों सुखा मोखैजों जानोबो गोथाव मोनो खैसिब खैसिबनो ओमफ्रायो न'आवनो दोनखायोना जोंहा सुखा मोखैया बेखौ एसे खाना लायनि फै लोगोफोर जोंहानि बारियावहाय सुखा मोखैखौ नायहैनि आं खानायखौ इथि जनबा आबै इथि ज' फायनोबा आबैया जोंहानाव मोनफैलायबाय आबै जोंहानाव फैनानै माबायदि मोनदों मोजांसो मोनदों थान्दा ना मोनदों न बारा थान्दा मोनाखै गोजांदों ना गोजाङाखै होमबा गोजांदों ना गोजाङाखै गोजाङाखै न जथ'दे आबै आं ओइयाव सुखा मोखै लायनो मिथिबाय सुखा मोखैखौ सिनायोना सिनाया आबै सिनायो र' जथ' रावबो गैया लोगोफोर जोंहा आइजों आफाजों बै माबायावहाय आइनि गामियावहाय माबा जानो थांदों मामोनलाय माबा कास जानो थांदों आरोना ओमफ्राय जाहा मोथो आं आबै आलासि जोंहा रुपालि बेखिनिल' दङ ओमफ्राय नै आं बारियावहाय मोनफैबाय सुखा मोखैखौ खानसि दाना बोरायबाय बारा मोजां नंलाफोराबो बोराय जाजोब्बाय नै खाखांबाय बोराय जाबाय माहाय बिबार बारला जोब्बाय टं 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 नै लोगोफोर दालिया मोननायनि लामायाव फैबाय गोदौगासिनो ओमफ्राय नैबेयावहाय हाजिराफोरनो साहा फुदुंदों ओमफ्राय नैबेयावहाय कबि भाजा मोनथ'वाखै आरोना आलासिफोरनिया ओमफ्राय नै सुखा मोखैया सायखांबाय नाजों एवनोसै दा संनाय मानायखौलाय बेसे देखायबाय थानो न' लोगोफोर सोरबा संनाय मानायफोरखौ नायनो बालायलायलाङो बेनिखायनो आङो संजोबग्रोनोसै ओमफ्राय दा मोनखांबा देखायनोसै ओमफ्राय जानायखौ देखायनोसै आरोना खोब्बाय सुइटार गानबा नै लोगोफोर जोंना ना भाजाया गोदौगासिनो ग्लब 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 ग्लबनो ओमफ्रायो गासैबो मोनजोब्बाय मोननायालाय बे मोनबानो जासिगोन आरोना
नै बियो ना भाजा ओमफ्रायो र' बेवहाय मा मा एवखो देखायनो एसे बियो लेस्राजों बिनजों फ्राय ओमफ्राय कबि भाजा ओमफ्राय बेयाव दालि दङ आरोना देखायबाबो जासिगोन बेखौ बारा आइटेम खालामासै बेखिनियानो बिराद गोथाव नुबाय दे हले माबेया माथो जखो Rupanya masih. Abi akan coba. Berapa ini? Bemut ini. Beangin. Nah. Apa nih? Tali lah. नै लोगोफोर साखिनानै नायनोसै माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै जाना नायनोसै बेलेगफोराथ' जाबायानो आंना एसे लेट जाबाय आरो गोथाव जादों दालिया कबिखौ जाना नायनो आरो दा बरिया जादों गासिबो आबेला जादों दे गोथाव नंगौना नङा गोथाव आबै गोथाव ना गोथाव आबै जादे हाय नै जाखांनायनि सुखैबायफोरसो जाखांनानै दसे जिरायनानै नै आबैमोना थांनो ओंखारबाय एसे मोनाबिलि जालायलायबाय आरोना ओमफ्राय आंनाबो भिडिअआ जोबनायनि लामायावनो फैबाय दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो लोगोफोर आं आबैमोनखौ लोगो हमहोनो हानानै बिराद मोजां मोनबाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आबैमोना आंनि सिगाङाव बुंबाय थानाया दिनै जाफुंबाय आरोना ओमफ्राय दे बिदिब्ला भिडिअआ एसेनोसै बाय बाय